गासैखौबो बड'प्रेस चेनेलाव बरायबाय। दिनैनि गिबि रादाब गोदान दिल्ली उदांस्रि साननि हाबाफारियाव आसामनि सा 19 जराखौ आलासि महरै हांख्राय हरजादों होनना खौरां मोननाय जादों। गिबि मन्थ्रिया नखरावफ्रोमबो मोनथाम गाबनि माहारिनि फिरफिलाखौ बिरहोनायजों लोगोसे पर्टेलाव आपल'ड खालामनो थाखाय खावलायदों। एथलेटिक्स कुन्जलता बर'खौ बराय मान बावदों। सारागुरि गामियाव उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायनिगिरिफोरखौ गोख्रों साजा होनांगौनि दाबि खालामदों आबौबा। सान्थ्रिया मणिपुरनि जेंनाखौ फोजोबनो हाया, हेमन्त बिश्व शर्माया बुंदों। उदांस्रि सानखौ नोजोर होनानै आसाम रैखाथि राहाखौ गोख्रोंसिन खालामदों। गाहाय मन्थ्रि मोदीआ ससियेल मिडिया एकाउन्टनि डिपिखौ सोलायदों। बम होनायनि खौरां मोननायनि उनाव एपिल टावारखौ खालि खालामदों होनना खौरां मोननाय जादों। लाइमोन महरगिरिजों लोगोसे सा 31 लाइमोनफोरा कंग्रेसआव हाबफैबाय। खौरां मोननाय बादिब्ला गासै लाइमोनफ्रा कंग्रेसआव हाबबाय होनना खौरां मोननाय जादों। भारत आरो चीननि गेजेराव 14 आगस्टआव एबा दिनै 19थि खेब सावरायगोन होनना खौरां मोनदों। सेप्तेम्बर दानाव बेंक बन्दआ 17 सान जागोन। भारतनि हकी टीमा एशियान चेम्पियन बिमुं देरहादों। हार्दिक पान्ड्याया भारतीय क्रिकेट टीमाव केप्टेन महरै रेकर्ड थिसनदों। रानी रामपालआ एशियान गेम्सनि सायख'जाथावना फारियाव जायगा मोनाखै। अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।